बेनोदि जोंनि सिमेन्ट सापरिनि पुलिसफ्राथ' जोंखौ राजा 515 नं नेसनेल हाइरड लाखिनायाव जोंखौ होख्रांफैदों। नाथाय जोंखौ दिमुगनि जेनाखि पुलिस असि बिथाङा फैनानै जोंखौ मोजां रेसपन्स होफैदों, मोजाङै रायज्लायफैदों, जोंजों गुरै बाथ्राजों रायज्लायफैदों, जोंखौ बुंदों दि जाहाथे दावराव खालामनाङा, मोजां रेसपन्स होदों जोंखौ, जों बहुद मोजां मोनदों। जोंखौ रेसपन्स होफैदों, बुंदों दि दावरावल' खालामनाङा, मोजाङै गारिखौ लाखि, जाहाथे टेंकारफोरखौ माने गेस गारिखौ लाखिनाङा, जोंखौ बे बाथ्राखौ बुंफैदों आरो बहुद मोजां रेसपन्स होफैदों। बेखौ नोंथांमोना गोजोननाय दं? जों बेखौ गोजोननाय दङ। इस्युआ बेनो जाबाय दि जोङो सिमेन्ट सापरि ड्राइभार श्रमिक सन्थानि फेडारेसननि मोनसे आफाद ड्राइभार सन्था जानानै जोङो सरकारखौ बेखौनो खावलायनो लुगैयो, जेनाखि जोंनि गारि सालायगिरि बा जोंनि ड्राइभार लोगो बिथांमोनहा एक्सिडेन्टखौथ' ड्राइभारा खालामनो होननानै खालामा, आचानक जाफ्लाङो। आचानक जाफ्लांनायाव ड्राइभारा बेबायदि मोनसे सरकारा जाबसिनना होनाय दंदि एक्सिडेन्ट जाग्राखौ ट्रिटमेन्टबो खालामनांगौ आरो 10 बोसोर जेल आरो 10 लाख फाइन सरकारा ड्राइभारनि सायाव जुरिमाना खालामना दोननाय आयेन मोनसे गोदानै ओंखारनाय दंमोन। बे आयेनखौ जोङो आसाम सरकारखौ खावलायो जि जों बे आयेनखौ थिखांनानै लानांगौ। ड्राइभारनि जेनाखि एक्सिडेन्ट खालामबाथाय 10,000 आरो 10 लाख आरो 10 बोसोर जेल जानाय आयेनखौ थिखांनानै लानांगौ। आरो लोगोसे जोंनि जेनाखि ड्राइभार, सासे ड्राइभारा 60 बोसोर जाबाथाय गारि सालायनो मोना। बिनि सायाव सरकारनिफ्राय जोङो मोनसे डिमान्ड खालामदों दि माबा मोनसे सुबिदा मोनो नामा, माबा मोनसे सरकारनिफ्राय जोङो एसे एनैबाबो, बारा बुरजा नङाबाबो जोङो पेन्सन हिसाबै मोनो नामा, जों आसाम सरकारनिफ्राय बे डिमान्डखौ माने दाबि खालामनाय जादों। दिनै जोंनि 515 नं नेसनेल हाइरडखौ गारि होबथानाया दिनै खमसो जाबावदों। अनागत दिनाव जोंना बिनिफ्राय एकदम जोंनि ड्राइभार सन्थानि लोगोफोरा ग्रोम ग्रोम फैनानै एकदम जों बे 515 नं नेसनेल हाइरडखौ होबथानायाव जोङो अनागत दिनाव आरो बिनिफ्राय बांसिन गेदारिं खालामगोन, खालामनो बाध्य जागोन। जुदि बे बाथ्राखौ दाबिखौ दिखांना लायाबा, आयेनखौ बोखांना लायाबा, आयेनखौ बोखांनानै लायाबा, बे आयेनखौ आसाम सरकारा जेरैखि जायाबाबो थिखांना लानांगोन। थिखांना लायाबा जोङो हयथ' अनागत दिनाव जोङो गारि, दिनैथ' जों बहुद सान्थि मथे जोङो लामा होबथानाय लादों। अनागत दिनाव जुदि जोंनि दाबिखौ मानियाबा जोङो बा माबा मोनसे जायोबा जों गभर्नमेन्टआ बेखौ जेबो दाय होनो मोननाय नङा। दा दिनै जेसेबां सान्थि जादों, जुदि बे सान्थि परिबेकआव जुदि गनायना लायाबा असान्थि परिबेकबो जानो हागौ, बाध्य जागोन आरो दा बे मोनसे नोंथांमोननि खावलायनाय। जोंनि खावलायनाय 60 बोसोराव जिरायनायखौ नोंस्रा बादा गैया, पेन्सन माबा मोनसे उपाय नांगौ माने सरकारनिफ्राय। ओमफ्राय जे हिट एन्ड रान, जि एक्सिडेन्ट जानायनि उनाव ट्रिटमेन्ट 10 लाख आरो 10 बोसोर जेल खाथिनाय, दा बेखौ बोखांना लानांगौ, नोंथांमोननि दाबिया। आरो जोंनि मोनसे मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो टुलगेटनि बिखय। टुलगेटआ जेब्ला जोङो गारि सालायना थाङो, आसाम सरकाराथ' अलरेडि थिखांना होखानाय, टुलगेटआव फैसा लाखिनाय नेम गैया। खिन्थु जों मानो होनोबा ड्राइभार हन्थाया जुदि थाङोबा टुलगेटआव गुन्डा टेक्स हिसाबै माने बिसोर फैसा दाबिनानै लायो। सरकारनाव जोङो बेखौनो अनुरद खालामो जे बेबायदि नेमखौबो सरकारा बोखांनानै लानांगौ। नोंथांमोननि कमार्सियेल गारिया टुलगेट होनाङा, माने ड्राइभारनि थाखाय माने फ्रि जानांगौ। बे मोनसे दाबि। दा बे मोनथाम दाबिया नोंथांमोननि ग्रुप मेन दाबि आरो टुलगेट, हिट एन्ड रान आरो लोगोसे 60 बोसोरनि उनाव नोंथांमोननो पेन्सन सुबिदा माबा सरकारनिफ्राय। बे बा सरकारनि सोरबाफोर दासिम नोंथांमोनखौ खौरां बा नोंथांमोननि थांखि मेम'रेन्डामफोर आजावनो फैदोंना फैयाखै? बहुद मोजां बाथ्राखौनो सोंदों। जों दहाय सिमेन्ट सापरियाव जोङो 515 नम्बर लामाखौ जों होबथादोंमोन। बेयाव जोंनि सिमेन्ट सापरि थानानिफ्राय फैनानै जोंखौ माने गुन्डागिरि टाइप एसे माने जोंखौ माने होखारनाय जादों आरो। मानि मा बन्द', अबेनिफ्राय मा बन्द' सोमजिदों, बन्द'आ जेरावबो मानियाखै, बेबायदि जोंना सिमेन्ट सापरि असिया बुंदों। माने गारिफोरखौ लाखिना दोन्दोंमोन जोङो लाइनै गेदारिङै। बेयाव बुंदों नोंसोर थांबा थां,
गारिखौ लानानै थाङाबा जेलाव सोगोन नङाबा फाइन दानगोन बेबायदि गुन्डागिरि टाइपै माने पुलिसफ्रा होखांफैदों आरो बेबहार गाज्रि बेबहार गाज्रि खालामदों आरो बेखौ सरकारखौ माबा खावलायगोन नामा सरकारखौ बेखौनो सरकारा नायनांगौ पुलिस प्रशासनफोरखौबो पाब्लिकखौ जाहाथे हारेसमेन्ट होआ दा जोंनि दाबिनि थाखाय जोङो लामा 515 नम्बर लामाखौ जों होबथादों बेयाव फैनानै पुलिसा जोंनिफ्राय मेम'रेन्डामबो बियाखै जोङो नायनांसिगौ आरो